जों गभर्नमेन्टनो हगारनानै गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा माबा मोनसे अनुदान मोनोबा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माबा मोनसे संस्थापन मोनोबा बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया। कमप्लिट बेयो एपिडिसिएलनो आसाम गभर्नमेन्टनि एपिडिसिएलनो हगारनानै एपिडिसिएलासो आरोबाव आदानिनो गथायनो थांगासिनो दं। बेवहाय जोंहा एपिडिसिएलनो होनाय लोगो लोगो जोंहा बेवहाय जेबो से गैला। एपिडिसिएलासो बेखौ मा खालामो मा खालामा आदानिजों मा सुक्ति खालामनानै हा हगारा मा मावहोगोन मावहोआ बे बिथांमोननिसो खोथा। जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना मानो रायजो राजाखौ मिसलिड खालामदों बेसो दुर्भाग्यजनक आरोखि। बेवहायथ' थुनजुलायनायनि जेबो बाथ्रा गैया। बेवहाय बियो कमप्लिटलि प्राइभेट। जों गभर्नमेन्टनो हगारनानै गभर्नमेन्टनिफ्राय जोंहा माबा मोनसे अनुदान मोनोबा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माबा मोनसे संस्थापन मोनोबा बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया। कमप्लिट बेयो एपिडिसिएलनो आसाम गभर्नमेन्टनि एपिडिसिएलनो हगारनानै एपिडिसिएलासो आरोबाव आदानिनो गथायनो थांगासिनो दं। बेवहाय जोंहा एपिडिसिएलनो होनाय लोगो लोगो जोंहा बेवहाय जेबो से गैला। एपिडिसिएलासो बेखौ मा खालामो मा खालामा आदानिजों मा सुक्ति खालामनानै हा हगारा मा मावहोगोन मावहोआ बे बिथांमोननिसो खोथा। जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना मानो रायजो राजाखौ मिसलिड खालामदों बेसो दुर्भाग्यजनक आरोखि। जों नुदों 3600 बिगा जे एपिडिसिएलनो हा हगारनाय आरो लोगोसे 2000 बिगा रेलनि रेलनि फेक्टरि खालामनो बे एलटमेन्टखौ जोङो थांनाय सप्ता खननैसो सिगां जोङो सार्कोल अफिसाराव थांनानै बिथांनाव जों डकुमेन्ट्सखौ नायनानै फैदों। बेवहाय नुदों जोङो थांनाय एप्रिलसे भुल जायाबा आरोखि एप्रिल मासनि 19 तारिखआवनो बिथांमोनहा बे हाखौ आं जे हाखौ मख'दों गिबियाव आं जे हाखौ मख'दों बे हानि बिबांखौ बिथांमोना थांनाय 19 तारिख एप्रिलावनो बिथांमोना एलटमेन्ट होनानै दोनदों। दुर्भाग्यजनक कुनु रायजो राजाफोरनि कुनु दल संगठननि मतामत लायाजासेनो बिथांमोना एकदम सुप्रिम पावार बाहायनानै बिथांमोना मोनायावनो बहाबा लेन्ड एडभाइजारि बर्ड जिरायहोनानै बिथांमोना बे हाखौ एलटमेन्ट होदों होननानै जोंनो सार्कोल अफिसारनि खुगानिफ्रायनो जों बेखौ खुद खोनानानै फैदों आरो जों डकुमेन्ट्सखौ लाबोदों मेपखौ लाबोदों। इभेन मेपखौ सार्भे खालामाबालानो बिथांमोना ड्रनजों सार्भे खालामदों होननानै बुंदों। मेप सुद्दायैनो आखिनानै दोनखाजोबनाय खिन्थु इभेन बिसोरो साइडआवनो थांनोनो हायाखै सुहैनोनो हायाखै। सुनायनि सिगांनो बिथांमोना बेखौ मेप खालामनानै एलटमेन्ट होनानै दोनदों आरोखि।